जों 47 आम्बासानि ngoi sanani mucho आं साकपां पुसारायरियान साब जुनाल चेयरमेन आम्बासा आरन बिसिङो बरम गोनां रेबती महन त्रिपुरा जे एमपि सामानि काव महाराजनो जे याksoi सुरै सामानि तामननि साका महाराज कायसा डिसिसन नामासे भुल डिसिसन नामाने भुल बता मुबा बाहाय बिथिवै भुल हिंखा आबो जों साइमाया तबे चिनि बिस बा चिनि वानसक महनखाय रेबती महन त्रिपुरा संहाय एमपि माने बागैनो त्रिपुरा सारक ताबुक जरा 14 लख त्रिपुरा सारक माथाया मानुं याखायै तुइ कुरै लामा कुरै नक कुरै हक कुरै खायै चिनि त्रिपुरा सारक ताबुक जरा बुगै दं नम्बर 1 अब लाइजाक नम्बर 2 ब कायसा सरकारनि पार्लिमेन्टनि कायसा सदस्य उंगय बिनि आम्बासातु कन्दासरा थांमानि लामानो सुदानो खायमाया नेतारकनो जों त्रिपुरा सारकनि बागै 14 लख त्रिपुरा सारकनि बागै हामारि तुबु माने आबो टोटेलि जों बिसास कुरै आबन बागै कायसा काउक दङ कायसा काउक तामो दं हंखाय भाद्र मासाव कायसा सुइ बक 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 उंगो भाद्र मासाव हंखाय अबाहिनो ताबुक फाइनाय निर्वाचन लोकसभा निर्वाचन पूर्व आसन ब टिकेट माइ आंनाने खूब बेसि चान्सेस महाराष्ट्र जुदि कुल मान खांखाय महाराष्ट्र जुदि सरासरि एटेक खायमान खांखाय ब बिनि गदि बान्थिरिनानि बागै कायसा लामा सरखा देमाननो अबाय बवानसगै साखना बा साखाबो ओंखाय जों नुगो रेबती महन त्रिपुरा हाय महाराज बाय तामो तुलना खायनाय महाराज एमपि उंनानि नांया एमडिसि उंनानि नांया मन्त्रि उंनानि नांया महाराज जों माने ओ महाराज बचिनि एमपि बुया बचिनि मन्त्रि बुया जों महाराज माने ओ ब ओ जागाबो ब कायसा ब पलिटिकल पार्टी न तरजा गय नेशनल पार्टी खायु नैनाय आंचलिक गता दफानो तुइ सानानि बागै दफानो चुबानानि बागै एकदम सयां बसे 14 लख त्रिपुरा सानो उपाय खायनानि चेलेन्ज नखार तमाने समय ब ओ सामानि सुदुर रेबती महन त्रिपुरानि काउकिया पाताल कय नांथक रेबती महन थक निनि तामनाय जिष्णु देवर मांथक निनि विकास देवर मांथक निनि परिमल अंथक जाय होक ओंखाय तिनि रामपद जमातिया आबोथ सानान लाभ साइ लाभ करे 6 मासनि बैरागी मत जोंहा बाहाय बरकनखै 6 मासनि बैरागी हिनो तिनि काउबाय आबोनो जों साननायो बडिखे आरें जुदियो महाराष्ट्र सिल सामो निजेनि गदि बान्थेरेनाय निजेनि बाजार गरम खेयानाय आबोनि बारेते किछु कुरै 5 बছর ब एमपि उखा मुंसा प्रमाण कुरै तिनि 47 आम्बासाव कोन एमपि फानबाय खायजाक माने सामो मुंसा सुजि गंसा फोनो जों नुगियाब्ले जों नुगियांखा तबे नरक ससियेल मिडियानि बिसिनतै त नुगना दं माने तबे नुगलियाले ओंखाय जों अबायरनो बाहायखै बिसास खाय आगामी ताइ 5 বছরত जों पार्लिमेन्ट रहरनाय आगामीयाव त थांनायाव त 2019 त जतनो चलो पाल्टाइनि स्लोगान नाहारै गुबैनो सीपीएम न कायसा उसेर खायनाय त्रिपुरा राज्यो ने वानसुक मा बैसे बनो रहर जाखले अब तो परिष्कार ब्ले ना ओंखाय जों आरोनो साना नायो रेबती महन सुं लीडर हाय रामपद जमातिया सुं लीडर हायना जों लीडर हिया अब जों लीडर नै माने मैया अब ब बिनि व्यक्तिगत ब ताम वानसुकै खायखा व्यक्तिगत बोलते अमनो जों प्रमाण रिनान नायो ब आगामी लोकसभाव कोनो दा तायसा बिनि गदिनो बान्थिरि माननो अब जुदि चिनि महाराष्ट्र कुलमान खाखाय दाबो कायसा नुगो जों दाबो चिनि बरम गोनां ट्राइबेल वेलफेयार मिनिस्टार निर्वाचन पाइखाना राजबारि थांखा ट्राइबेल वेलफेयारनि मिनिस्टार मानखा अबाय देतायसा महाराष्ट्र जुदि कुल टं मानखा आगामी पार्लिमेन्ट देतायसा चान्स माननो अबसै अबासै बिनि वानसुक मुंताय किछु कुरो आबनो ताइसि सामाहाय कायसाखेबो थैनानि लामा कायसाखे राजनीति याकारनानि राजनीति महाराष्ट्र आगेनो साजाक त्रिपुरा सारनो कायसा किछु एकटा सल्यूशन तैरि फाय मांखाखाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड नाम रिमां खांखाय कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तैरि फाय मांखाखाय बट राजनीति तो थैयासाक न खायनाय हिनि तो सायाब्ले ना तबे ताबो ओ सिचुएशन प्रेजेंट सिचुएशन महाराज डिसिशन खायखा त्रिपुरा सारनो किछु एकटा सभा खाय आदाय खाय रियाखै तो उपाय करे हिनि ताबो ब फाइनल डिसिशन खाय ओंखाय आरो तो ब साना नायो जे बतसाव राजनीति खायबो बिनि राजबारि तंनाय राजनीति खायाबो बिनि राजबारि तंनाय ब्लेना ओ राजबारि तो केबो नाय मांगलाकले रेबती महन मानदे मानबा राजानि बुसालानि चौचंजकन राजानि बुसुनि चौचंजकन रेबती महन हाय बेथ बरक नंमानि बागैनो त्रिपुरा हावो एमन एकटा चिनि त्रिपुरा सारक 14 लख त्रिपुरा सारक रामप्रागै दङ हिंसा काबो अब किछुया जों अब कोनो माइन जों
আইসে গেছে কিছু জায়গায় চিনি ত্রিপুরা মঠানি বিসিংতি অবহাই লিডারক নাংনায়া লিডারক 6 মাসনি বৈরাগী হাই লুপা পাখাই সানে রকবাই কোন আইসে গেছে